पहिलानो जतनो खुलुमका बुसुनि जिनि जत अग्रा रंनो जिनि जत समाजनो खुलुमका किसिजा कक मासानाय बुसुनि जराव तो जों जालाय नुंलाय तंथगलाय कथालायमु दरिया जिनि फेस्टिवल अंगो बुसु फेस्टिवल अंगो जिनि जत समाजनो बिजु अंगो मियाओ किसिबि बाय ऑर्गेनाइज खायजा गारबो कायसा फेस्टिवल बुसु फेस्टिवल अमायनो जिनि हतानि बिसिंतैबो जिनि गोरिया फेस्टिवल अंपि अंखा अमाहाय उदयपुर किलाबो अंखा आं साबाय थांबो प्रग्राम थांजाक जिनि महाराष्ट्र मनेवर इनोगेरेटर चीफ गेस्ट पहिला बो आगरतलानि मिया फायका चारटा समय चारटानि सिगांनो राजबारिनि फायका कारबो एटेनमानि प्रग्राम बुसु फेस्टिवल जिनि कारबुंनि एमएलए आने ताखोक संजय मानि त्रिपुरा बो महाराज बाय किरलायका साका जे कारबु तो असक दाते फाय सपायखाय बरक फाया जिसो हर थुक असक बरक बांगो बरक करेंगे प्रग्राम नायथयावनाय मोसांयावनाय अबनो जिनि ताखोक संजय मानि त्रिपुरा महाराज न साका बिनोलो हंकाय बुबाग्रा अंपियो प्रग्राम थांका बो डायरेक्ट फायबनि जे कारबुनि बुसु फेस्टिवल एते नङायनै आनि दा खुब संजय मानि त्रिपुरा एमएलए बुनि कबायसे बो अंपि थामनि आर जे जिनि एमएलए बो अंपि थानि सामनि कक्तो हामयानि बागै बरक फायगाथ प्रग्राम मासांलाय खालायनाय अबनि बागै अंपि थांखाय तो आहायनो बरनो खुलुमकाय तो फायमियाबले प्रग्राम थानाय महाराजाय बरो जरा मारनाय मतो उलुसि कक्सानाय जिनि जतनि अक्रा जिनि समाजनि जतनि अक्रा जिनि समाजनि जे नारां जिनि चौधरी जिनि राजा जिनि अक्रा जतनि सानाय समाज जिनि कुसुगु दङ जतनि उलु कक्सानाय बनि जरा आलादा अमाहायनो बनि 11 बाय थांखना बा 12 बाय थांखना प्रग्राम पाइते मे महाराजाना कायसा वॉइस मेसेज रमानि दंगो दुंब्रु प्रग्राम खायनायनि बागै जोंनि जे आरमै जानाय तंनाय दाखुग्रनो बाहायके जों चुबालायनाय मनो जों बाहायके इनकामनि लामा जों खुनुरनाय अबाहाय तैबानो मेसेज खायका गाहाम मेसेज जे इ जोंनि बरकनि बिसि ताबक बुसु आजरनो बनाय एसएमएस खायका जोंनि बरन बाय गाहाम मेसेज जोंनि जे दुंब्रु तंनायनि बागै ओंखाय जों मा बुजिलायनाय जे लामा हाकसां माने डिस्टेंस पहिला तो ब कारबु फाक्या बिनो लगे सिनि ताखौ संजय मानि साका अंपियो थांग्रदे महाराज जेहेतु दिन प्रग्राम बर तो मनिबा अंपिनि पुरे और फासिदि बिनि कमनो खानायनो बो अंपि थांजाका अंपिनि आबार किफले कारबु फायनाय ब 12टा समय आबार करबु थायते नंनाय करबुनि आबार किफले राजबारियो हपुं तो जारनि खायतोमाय बले जों मा बुजिनाय बले जों बसाने कष्ट आणि सीएम साहब फुङो फुनकाय साकानो 2 आवर्स बो रेस मालाका 2 घंटा बरनो मातुका सुरि हामियांगो डॉक्टर एबेसेका किसा रेस हेगर दिने बमिया मेसेज रजा जे सिनि बिसिंगो थांसा जों यूनिटी बाहायके फायनाय मेस आनासनि अंखाय जों बनो बाहायके क्लियर खायनाय कन्फ्यूजन अंखाय जों बाहायके क्लियर खायनाय जोबरसे मानालिले न्यूज ए कन्फ्यूजन खायनायनि ट्राय खेके सिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग नो बो मियागो क्रिएट खायनायनि बो ट्राय खेके नुखा जे बांला बाय सुखिया कायसा जे किसा मयतो करे इमाहायनो महाराजा प्रधान अतिथि हिसाबे इनोग्रेटर हिसाबे निमंत्रण थाकार परियो त्रिपुरार प्रग्रामे बुसु फेस्टिवले उनि जायनि उनि घिएसे अंपिते हदार प्रग्रामे गोरिया फेस्टिवल एखाने गोरिया प्रग्रामे गेसे केनो जायनि उमाहाय के मिस आनासेने कन्फ्यूजन जिनि बिसिंगो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या जों बैसोनो वालायरनो ट्राय खेक्या जों बैसोनो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या अमाहाय के ट्राय ताखायदि कन्फ्यूजन जिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग खायनायनि ट्राय ताखायदि नेक्स्ट टाइमो बेले हामियांगनाय जिनि बिसिंगो बाहाय के जों यूनिटी तोहनाय यूनिटी जों बाहाय के प्रमोट खायनाय हाउ टू ब्रिंग यूनिटी आमसे जों ट्राय मा खायनाय
sini bisingo kathalaimu how to develop unity amr josem try ma khainai jebabe bo news khaikya abo to belai chaliya no doubt poilen jora no bo coverage khaito ka jati sibini program busu festival no bini last ke bini किसी सा मिस्टेक बनो चिन बिसे हमें ठका चिन बिसे का पूरा इंप्रेशन हमें ठका ऐसे दिल्ली बरेली जो दी वो खाइतो उनके बिनो बहुत चाया अब उन्हें भाई नौ नाम सारा मुझको आने बोमो राजस्थान पूरा निन बोमो राजस्थान पूरा मियाँ नंबर और मालाई जा फोटो बो बुलाई जा न राजबारी थंगई चिन मोहरा जानो या थिरो में राजबारी लोम्बा बक्ति हिनो बांग्ला को बाइके खुल में नुमा बिना नुथो ऐसे चिनी काई नहीं सोसाइटी नबो चिनी टीसीबी नबो सुबले बुथनो बनो मा बिने नंथो जेन मिसअंडरस्टैंडिंग कन्फ्यूजन खाने न ट्राइके मने न चिनी हदर मा छाने नंथो जेन मिसअंडरस्टैंडिंग कन्फ्यूजन न डेभलप खाने न मने अबाय हामिया माने न प्रमोट खाइ मने निनो बेले चाया अमाय के ताखाइदि निनो भाई के न्यूज खाइ मने बांग्ला बे जुरे छाना न के बांग्ला बे छाना आइसि नों निजेरो बुझा नांनाय हरो बुं जाने के नों बसा बाहाके माथो थुयै दंखाय आं साबायथ जे मिया प्रग्राम एटेन नंगो नंगो की फिलै बसाराम नांलिया आं किसा जे दाक्ते हर थुनाय बरग्रो हर थुगै मा थुयै दंखाय शरीर दं थुयै आइ थागो जों थेक मते मुक्ति जुरि चिनौ याखै गावबा सिन बसागो कष्ट फायो अमहाय माने जों मा बुजिनाय